Hello, good morning to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे मोननैसो लेटेस्ट आपडेट लानानै आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना भिडिअआ मानि सायावहाय जागोन ना। बिदिब्ला दिनैनि आपडेट्सखौहाय जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। स' दिनैनि सेथि आपडेट्सआवहाय थागोन जोंहा ADRE ग्रेड 4 ना। थ' जोङो बेवहाय बेबायदिनो गाइडलाइन्सफोर होनाय नुनो मोन्दों। बेबायदि आवगोलनि बायदिनो जोंहा इन्टारभिउआवहाय खुंजागोन स' एखे टाइमावनो बेबायदि फुङाव मोनसे आरो बेलासियाव मोनसे बेबायदि जागोन ना। थ' जोङो बयबो मिथिखागौ आरो बेबायदिनो जोङो एडमिटफोरखौहाय डाउनलड खालामनानै लाखाबाय। थ' जोङो दा थांनानै जिरायनांगौ बेबायदिनो फैबाय थानाय ना 27 बेबायदि सानडे रबिबार खालिसो गोलैयो ना। थ' जेन हक जोङो थांनानै बयबो मोजाङै जिरायदो जायफोरा प्रिपेयार खालामदों ना आरो रेडि जादों साकरि लानो थाखाय। थ' लिरनो हासिगोन आरो ना एग्जामखौहाय आरो बेवहाय जोङो गाइडलाइन्स बेबायदि होनाय नुदों। थ' जोंहा बेनो जाहैबाय बेबायदि जोङो आइडि ना थ' ड्राइभिं लाइसेन्स बा आधार कार्ड भटार आइडि पेन कार्ड ना जायखिजाया मोनसे बेबायदि जोङो लांनो हागोन। थ' लोगोफोर मिथिखानाय आपडेट्स आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। जोङो बयबो रेडि जानानै थायोब्लानो जाबाय आरो ना। थ' बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि दिनैहाय आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर। आंनिया माने मबाइला चार्ज गैया हरसे माने बेबायदि कारेन्ट गैया। स' आङो दा दाबसे जायगायावसो एसे होब्रबनानै लानानै फैबाय। थ' दाबो माने बेबायदि चार्जआनो गैया आरो ना 30%सोल' दङ। दानो जोबगोन 30%आ माने थोआ। थ' बिदिब्ला लोगोफोर गुबुन मोनसे आपडेट्सआ जाबाय जोंहा दिवालि नै दिवालि मोनफैलायबाय। दिवालिनि समाव बेबायदि मोनसे बेड निउस होननानै बुंनांगोन ना गुड निउस होनना बुंनांगोन दा बेखौ आङो जेबो बुंथ'नो हानाय नंला। जायफोरा बेबायदि बाइक सालायनो मोजां मोनो जायफोरा स्कुटि जायफोरा बेबायदि सारि साखा ना थ' जोङो एसे सांग्रां जादो नङाब्ला जोङो गोगोम भरिनांगोन। थ' हेलमेटनिफ्राय लानानै टफिनिफ्राय लानानै आरसिनिफ्राय लानानै लाइसेन्सनिफ्राय लानानै गासैयावबो नोजोर होगासिनो दङ। थ' सरकारा एक्सुवेलि मा रांनि गोनांथि जादों नामा एसे आंखाल जादों नामा सरकारा। थ' गोबांथार बेबायदि दिवालिनि समाव गाइडलाइन फोसावदों। हेलमेट गैयाबाबो गोबांथार बेवहाय जुरिमाना जानो हागौ आरो बेबायदिनो गोजा न'नि आलासिबो जानो हागौ। दालि ओंख्रि जानांगोन रङा घरर आलहि। थ' बेबायदिनो लोगोफोर जोङो एसे सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय। आरो जोङो जानला मोनलाना आरो नाबालक खम बैसोनिखौ आरो बेवहाय गारि ड्राइभ खालामोब्लाबो बेबायदि जुरिमाना। थ' आङो एसे क्लिप्सखौ दामनानै होगोन। थ' एसे साबधान जा आरो मन'नानै ड्रिंकिं एसे लोंनानैबो आरो बांद्राय बुरबुर ड्राइभ खालामबाबो बेवहाय एसे पानिशमेन्टबो मोननो हागौ। थ' क्लिप्सखौ आङो दामनानै होगोन लोगोफोर एसे सांग्रां जायोबानो जाबाय। लाइसेन्स बायदिसिनाफोरखौ एसे थिग खालामनानै ला आरसिफोरखौहाय ना जायफोरा सालायनो गोसो सालायबाय था आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जोङो बेबायदि निउसफोर मोन्दों आरो ना। थ' आङो बे क्लिप्सखौ एसे दामनानै होगोन लोगोफोर। মাজত মাত্ৰ কেইটামান দিন বাকি আছে কিন্তু দীপাৱলীৰ প্ৰাকখনতে পৰিবহণ বিভাগে ইতিমধ্যে এছঅপি জাৰি কৰিছে। গতিকে আপোনাৰ যান বাহনখন আপুনি ৰাজপথত ওলোৱাৰ আগতে 112লৈ চিন্তা কৰক। যদি আপোনাৰ কাগজ পাতি ভালদৰে নাই তেন্তে কিন্তু আপুনি বিপদত পৰিব। জৰিমনা ভৰিব লাগিব 15,000 পৰ্যন্ত। আপুনি যদি হেলমেট পৰিধান নকৰে তেতিয়াও আপুনি জৰিমনা ভৰিব লাগিব। লাইসেন্স নাই আৰচি নাই তেন্তেও জৰিমনা ভৰিব লাগিব। সুৰাপান সেৱন কৰি আপুনি বাহনখন চলাইছে তেন্তেও আপুনি জৰিমনা ভৰিব লাগিব। আৰু যদি নাবালকে বাহন চলায় তেন্তে কিন্তু নাবালকৰ লগতে পিতৃ মাতৃও কিন্তু জেললৈ যাব লগা পৰিস্থিতিৰ সৃষ্টি হ'ব। थ' निस्सय नोंथांमोनाहाय मिथिखाबाय आरो क्लिप्सखौहाय नुखाबाय ना। थ' दिवालिनि गेजेराव बेबायदि मोनसे जोंनियाव आरो गाइडलाइन्स बेबायदि माने फोसावलायबाय आरो ना। स' मा बुंबावनो आरो दा एसे साबधान जादो। थ' बिनि उनावहाय गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि बेनो जाबाय जोंहा SHG ना दंफां फुलि जिथुनाखि गायसावदोंमोन। थ' मा जामारगोन बेयो दासिमबो गोबांफ्रा बेबायदि एकाउन्टफोर खुलिदोंमोन ना ग्रामीण बेंकआवहाय बा दिनै बेबायदि गोबां गदाव थानाय पार्सनेल एकाउन्टफोर खुलिदोंमोन गदाव थानाय महिलाफोरा आइजोफोराहाय ना।
नाथाय दिनैसिमबो गभर्नमेन्टआ बेबायदि एनाउन्स होआखैना माब्ला 10,000 रांखौ मोनगोन जोङो खालि भेरिफाइ जाबाय बायदिसिना जोङो बेखौल'सो खोनानो मोनगासिनो ना नाथाय दासिमबो फैसायाहाय क्रेडिट जायाखै थ' फाइनाल आपडेट माब्ला फैगोन जोङो नेनांसिगोन आरो सरकारा होगोन ना होला थगायसिगोन नामा माइक्र' फाइनेन्स बायदि थ' जेन हक लोगोफोर जोंनो समा खिन्थागोन आरो आपडेट्स मोनोब्ला लानानै फैनो सेस्था खालामगोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि आपडेट्सआ बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमनो सेस्था खालामगोन गोजोन्थों बाय